सानसेनि सिगां खर'आव आर'नाइ खाफ्रानानै गोदोनायाव आर'नाइ लानानै मानि थाखाय आङो भिडिअ बानायदों जाहाथे बयबो गामिनि रायजो राजाफ्रा बैसागु बायसान्दि बयबो गामिनि लामाफ्राव लिमिट 20 स्पिड आरो बे 20 स्पिडनि बा 30 स्पिडनि जुदि बारा सालायोबा गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि निसा लोंनानै गारि सालायनायखौ जाहाथे साबिखौ लानानै रायजोफ्रा रायजोनि जिम्मायाव दोनो बिथांमोननि निसाया अभार जायोब्ला गामिनि रायजो राजाफ्रा गामिनि आयेन बायदि बिथांमोननि गारि गुराखौ जाहाथे रायजोनि जब्द खालायनानै जाहाथे रायजोफ्रा दोनो बै जाथायफ्रा जानाय माखासे जाब्रबथाय जाथायनिफ्राय जानगार जानो हागोन होननानै आङो बयनिसिमबो आसा खालामो गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम गोदान बोसोरनि गोदान गोसो गोरबोजों बयबो दसे सम नायलाङोबा गासैबो स्पष्ट बुजिगोन मानो थाखाय आं सानसेनि सिगां खर'आव आर'नाइ खानानै गोदोनायाव आर'नाइ लानानै थाखाय आं भिडिअ खालायदों जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे गारबोनाय समफ्राव जेरैबायदि मिनि खुसि रंजा बाजाजों नुबोदों आरो गेजेर ससेयाव जों जोंनि बर' हारिनि गेजेराव जों माखासे रंजा बाजा दिनाव बर' बिमानि बा बर' न'खरफ्राव जों गाबगु खुगु नुदों बेबायदि गाबगु खुगुआ मानि थाखाय जादों सानस'हायै हरखाबै जाब्रबथाय जानाय बेबायदि जाब्रबथाया मानि थाखाय जायो बैसागु बोथोराव बयबो रंजा बाजा मिनि खुसि लोंला जाला गारि गुराखौ जिबायदि स्पिडआव सालायनांगौ बिनि बारगा बिनि अभार सालायनानै जेरैबायदि ब्रेकनि कन्ट्रल आरो जेरैबायदि गारिखौ अभार टार्निं अबेबा गारि गुराजों मोगा मोगि जानाय बेफोराव जेरैबायदि ब्रेक हमनाय आरो कन्ट्रला हास्लाबैयाव फिदिंस्लाबनो हायैयाव जों अनेक नुबोबाय बिनि थाखायनो आं सानसे सिगां जाहाथे आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयबो गोदान बोसोरनि माखासे गोदान गोसो लानानै बयबो जाहाथे आबसुखौ गुबुन गुबुन आफादखौ माखासे सुबुंफोरखौ आरो पुलिसनि माखासे बिथांमोननि नेमखान्थिखौ आसा खालायालासिनो मानो होनोबा सोरबा आबसुआव बादा होस्लाबनो हाया नायस्लाबनो हाया पुलिसफोराबो जेरैबायदि बिथांमोननि गारि गुरा सालायनायखौ गामिफ्राव थांनानै डिउटि हैस्लाबनो हाया बिनि थाखायनो सोरबा आबसुखौल' गामिनि रायजो राजाफ्रा नेनानै दाथा सोरबा बुनसुखौ गामिनि रायजो राजाफ्रा नेनानै दाथा मानो होनोबा बयबो दायथ' लानांगोन बे गोदान बोसोरनि गोदान गोसो गोरबोजों बयबो रंजा बाजा न'खरनि गथ' गथाय न'खरनि बयबो बर'फोरनि बोसोरसेयाव खेबसे रंजा बाजा बयबो रंजायो बेबायदि समाव जेरैबायदि हरखाबै जाब्रबथाय जानानै माखासे गारबोनाय समफ्राव जों गाबगु खुगु ससियेल मिडियायाव ओनसोलनि रायजो राजाफ्राबो सुख मोना आरो जायफोर बेबायदि माखासे जाथावै माखासे जानाय जाथायफ्राव बिमा बिफा जाथि खुरमा बयबो बेबायदि गोदान बोसोराव रंजानाय समाव माबा मोनसे जुदि हरखाब जाब्रबथाय जायोब्ला रावनिबो गोसोआ सान्थि मोना बिनि थाखायनो आं खावलायो गामियारिनि रायजो राजाफोरखौ जाहाथे बयबो आयेनखौ जेरैबायदि गामिनि लामाफ्राव मोनसे लिमिट खना खना बा लामा लामा बेबायदि मोनसे बर्डफ्राव लिरनानै हो गामि ओनसोलाव मोनसे लिमिट सालायनाय गारि गुराखौ आरो लोंला जाला गारि गुरा सालायनाया अभार जायोब्ला जाहाथे गामिनि रायजो राजाफ्रा सोरबा गावबुरा सेक्रेटारिफ्रा गामिनि दैदेनगिरिफ्रा गारिनि साबिखौ लानानै जाहाथे गामिनि माखासे नेम निथि बायदि बिथांनि निसा जोबसान्दि साबि गुराफोरखौ गारिनि साबिफोरखौ जाहाथे लानानै दोनो मानो होनोबा माखासे गारि गुराफोरा जेरैबायदि लोंला जाला जेरैबायदि गावनि सालायनाय कन्ट्रलखौ बेसेबां सालायदों बेसेबां टार्निंआव दाननांगौ आरो बेसेबां लिमिटआव ब्रेक हमनो हागोन बेबायदि माखासे कन्ट्रलखौ हाया बिनि थाखायनो आं खावलायो सोरबा आबसुखौल' नेनानै थाबा जानाय नङा
सोरबा दैदेनगिरिफोरखौल' नेनानै थाबा जानाय नङा। बिनि थाखायनो आं खावलायो जाहाथे एसेबां बर' गामिखौ आबसुनि दैदेनगिरिफ्रा आबसुनि बिथांमोना गासैखौबो नायस्लाबनो हाया। सोरबा बुनसुनि दैदेनगिरिफ्राबो नायस्लाबनो हाया। सोरबा गामिनि गावबुरा, सोरबा सेक्रेटारि, सोरबा गामिनि माखासे गागिफ्राबो नायस्लाबनो हाया। बेबायदि समाव गासैबो सोरबा जुबुकनो, सोरबा महिला कमिटिनो बेबायदि माखासे आयेनखौ गावबागाव गामियाव बानायना लानाया मोजां जागोन। गोदान बोसोरनि समाव जाहाथे आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आं निमाहा बियो। गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे ट्राफिक पुलिसनि माखासे नेम निथिखौ गामिनि रायजो राजाफ्रा गामिनि लामा लामा माखासे कन्ट्रल गारिखौ सालायनायनि थाखाय जाहाथे बयबो गामिनि दैदेनगिरिफ्रा गामिनि रायजो राजाफ्रा मोनसे लिमिट लिरनानै होयो। जाहाथे 20 स्पिड, 15 स्पिड बा 30 स्पिडनि बारा गामियाव सालायनो मोना। आरो जायफोर बेबायदि लिरनानै होखानाय बिनि अभार लिमिट सालायोबा जाहाथे गामिनि रायजो राजाफ्रा बे बिथांमोननि गारिनि साबिफोरखौ लाखिनानै जाहाथे दोननो हानाय बैसागु बायसान्दि। आरो जायफोर लोंना जाला सालायनानै गारि गुरा सालायनाय बिथांमोननि गारि साबिखौ रायजो राजाफ्रा जिखुनु जाया टाइमाव बिथांमोननि निसा जोबसान्दि बिथांमोननि माखासे दायथ'खौ न'नि मानसिफ्रा फैनानै जाहाथे गारि गुराखौ लाङो। बेबायदि माखासे आयेनखौ गावबागाव गामियाव जुदि बानायोब्ला जेरैबायदि गारबोनाय समफ्राव जोंनि बर' माहारिनि गेजेराव गारि गुराफोरजों जाब्रथाय जानानै गाबला फुला माखासे जाथावै जाथायफोरखौ जों जानाय नुदों। बिनि थाखायनो आं खावलायो आंनि न'खरनि गासैबो आंनि न'खरनि जेरै रंजा बाजा मिनि खुसि माखासे गारबोनाय समफ्राव बयबो उन्दै गेदेर न'खरनि बयबो गोदान बोसोराव रुजु रुमु रंजानो हायो। बेबायदि रंजा बाजा समाव सोरबाया गारि गुरा सालायनानै जेरैबायदि जायगाफ्राव जाथाय जायो, सोरबा न'खरनि जाथाय जानायजों न'खरनि जाथाय जानायाल' दुखु जाया, ओनसोलनि बर' माहारियानो माबा मोनसे जुदि बर' माहारिनि गोदान बोसोरनि रंजानाय गोदान बोसोरखौ बरायनायाव माबा मोनसे जुदि हरखाबै जाब्रथाय जायोब्ला बयनिबो गोसोआव दुखु जायो। बिनि थाखायनो आं खावलायो बयबो गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे गामि गामि मोनसे लिमिट लिरना होयो। गामिनि लामाफ्राव ओरैबायदि लिमिट सालायनांगौ आरो ओरैबायदि टार्निंआव ओरैबायदि टार्निंनि जायगाफ्राव लिमिट लिरनानै होयो। आरो बेबायदि लिमिटनि अभार सालायनायखौ नुयोब्ला गामिनि रायजो राजाफ्रा बैसागु बायसान्दि जाहाथे आयेनखौ बयबो गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लायो। अब्लासो माखासे गारबोनाय समफ्राव गाबगु खुगु जाथावै जाथायफोरनिफ्राय जों बासिनो हागोन। आरो खेबसेबाव आं बुंबावो जोबथारनायाव गेदेरमा रायजो राजा बयबो सोरबा आबसुखौल' नेनानै दाथा। गासैबो आबसुआ गासैबो जाथायफोरखौ नायस्लाबनो हाया। बिनि थाखायनो आं आसा खालामो बयबो गारि गुराखौ गोदान बोसोरनि गोदान लोंना जाला सालायनाय समाव कन्ट्रल जाहाथे सालायनो हायो। गारि गुराखौ जाहाथे 20 स्पिड 30 स्पिडनि बारा सालाया।